मोनसे बिबार बारियाव फैदोंलै लोगोफोर माने आं बे जायगायाव फैफेराखैमोन नालाय ओमफ्राय दिनै बेरायनो होननानै फैदोंमोन आरोखि ओमफ्राय जायगाया बिराद मोजां नैबेलाय नै बिराद सारि सारि माबा गायनाय आरोखि ना गय बागान ओमफ्राय नैबे जाहैबाय फुख्रि नैबेलाय बे जायगायाव सोर फैफेराखैना रावबो आंबो फैफेराखैमोन दिनै नोंथांमोननो देखायलांनि जायगाया एसे मोजांथार दै लोगोफोर माने सोरबा बेरायनो फैनोबा फैनो हागोन नै बेरायनो बेलासि बेरायनो एसे मोजां आंबो फैफेराखैमोन बे जायगायाव दिनैसो फैदों आङो बिनि थाखायनो नोंथांमोना जाया फैफेराखै नोंथांमोनाबो फैनो हागोन नायफैनो हागोन नै बहाय फुख्रि ना दोनोदां ना थानो हागौ आं नायाखिसै ओमफ्राय नै एरिया बेनो आरोखि ना बेंटलाव बियो चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल जायगा भलि गेलेग्रा आरोखि बेनि भलि गेलेग्रा ओमफ्राय गय बागानफोरबो दंलाजोबो आरोखि ना बेलायनो मानसि गैया रावबो मानसि थायोना थायाथाय बेखौ बुंनो रोंला एसे नायलांजोबबावनि नै बेयाव मारा होग्रा गारिसो दं आरोखि ना